Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि नाइटिंगेल बड' ब्लगाव Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि नाइटिंगेल बड' ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ माने दिनैनि भिडिअआनो जाबाय माने माबा बादाम जानो नागिरदों आरो आंनि हासबेन्डआ बादाम लाबोदों ओमफ्राय मानो गावखौ माने गावनि नामखौबो लाजानो बायो बेना ओरैबायदि नै बादामानो बादाम लाबोबाय बियो ओमफ्राय नै बादामानो माबा गोथांसो माने एसेल' गोदानखौसो लाबोदों नै माने बिसोरो माने गोखामद्राय एवो नालाय ओंखायनो एसे गोथांखौ लाबोदों आरो ओमफ्राय दा एवफिननांसिगोनसो आरो बेखौ लोगोफोर जाजाया एकदमबारे गोथांसो ओमफ्राय आं दा बेखौ सारायावहाय एवहैफिननोसै ओमफ्राय जानोसै बेखौनो नोंथांमोनजोंहाय एसे शेयार खालामनानै होनोसै आरो थौदो बिदिब्ला भिडिअखौ नायबाय थादो लोगोफोर एवखांनानै लाबोबाय आरो बिराद गोबाव एवबाय आं आयु माबानो नागिरा जाद'नो नागिरा गेस्ट्रिमानो जाया गेस्ट्रिम जाबायथ' जाद' संख्रिखौ बहाय मोदोम गिदिर जानायखायनो नाय संख्रिया लाबोबाय आं जाद' दोनबाय आं नैबाव जादो नोंथ' केमेरायाव नुजाखाया नालाय नोङो बैखौना दोनजायो आं एथ' बुरजा जानो हायालै दा जाथ'वाबा गोखा गोरबो खनायाव नोंनि महर दं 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 मा गोसोजों बावगारबावनो नोंनि अननायखौ बबे बिखाजों फिरायफिननांगौ नोंनि अननायखौ आयु खनायाव थानानै मिनिखोमालै मानसियानो लोगोफोर आं भिडिअ बानायदोंना गावखौहाय नुफाजानो गिनानै खनायावसो थानानै ओरै बादामखौ जाखोमागासिनो दङ बिराद लाजियो बियो भिडिअ नुजानो बिराद लाजियो आदै सिनस्रि साबाय बादाम जानानैहाय सालायाबो दाबो सिखारा बेलासियावसो उन्दुयो बियो ओमफ्राय दाहाय मोनायावहाय 12टा 11टा 1टा एखमबाथ' 2टा जालायलाङो सामफ्रामबो सर' जाबाय जानानै जाखांबाय नै लोगोफोर जाबाय आङो